हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानो नाजालायबाय बे ब्लगानो जाबाय जे क'क्राझाराव थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म कमप्लेक्स जि अडिट'रियाम हल दं बेहाय मोनसे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि ग्रेन्ड फाइनाल माने प्रग्राम जागासिनो दं बे ग्रेन्ड फाइनाल जि माने प्रग्राम बे प्रग्रामखौ नोंथांमोननि सेराव आं दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै नैया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि नैबे जिथु कमप्लेक्स क'क्राझारनि बे कमप्लेक्स अडिट'रियाम हल आं जायगायाव नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नायजों नैया जोबोद मोजाङै बानायथारदों क'क्राझारावनो बे भितराव माने खेबसे थांनो नाजालांगोन आंबो उपेन्द्रनाथ ब्रह्म जि माने क'क्राझारनि कमप्लेक्स बे कमप्लेक्सआव नैबायदि बरियासे बिराद धुनिया बानायना दोनदों बेहाय जोङो गासैबो माने नुनो मोन्दों नैया बिराद मोजां नुथारदों बेबायदि धुनियानो बानायना दोनदों नैया बड'लेण्ड गट टेलेन्ट जितु सिजन 2 बिनि माने जार्ज जोंनिया नैबे जाबाय रन्जिता गयारि नोंथांमोना हयथ' नुदों जानानै आगोलो लोगो मोन्दों जानानै बिथाङा जोबोद मोजां माने मडेलिं खालामो मडेलिं खालामना जोबोद जायगायावनो माने मुंदांखा माने लाबोनो हाबाय आरो दिनै बिथाङा बड'लेण्ड गट टेलेन्ट जिथु सिजन 2 बे सिजन 2 नि जि माने फाइनाल अडिसन बे फाइनाल अडिसनाव बिथाङानो जार्ज जागोन जों गासैबो ज' ओंखाम जाखांबाय जाखांना माने बिथांनिफ्राय सोमोन्दै सोंसै माबायदि मोन्दों दिनै मोजां मोन्दों मोननायाथ' खिन्थु बिराद गरम बोथोरा बिराद गरम न' आङो दायो जास्ट थांनो नागिरदों मेकआपनि थाखाय ओमफ्राय प्रग्रामाथ' स्टार्ट जासिगोन आदानि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो जाहाथे बिदिनो गोदान आपडेट मोनबाय थागोन बरिया मोजां बाथ्रा बुंबाय मानो होनना बुङोब्ला जि बाथ्राखौ आं बुङालासिनो बिथाङा गावनि गोसोनि खोथाखौ बुंनो हाबाय जे रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय बिथां रन्जिता गयारि बिनानावाबो नोंथांमोननि सेराव खावलायनाय थाबाय जोबोद मोजां नांमारदों मानो होनना बुङोब्ला जोङो जि उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बड'फा बिथांनि जि माने जि स्तम्भ दं माने स्टेचु बेहाय जों जोबोद मोजाङै नोंथांमोननि सेराव आङो दिन्थिदों आरो बे जायगाखौबो आं दिन्थिदों मानो होनोबा बे कमप्लेक्सनि जि अडिट'रियाम हल भितराव मोनसे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 होननाय मोनसे जागासिनो दङ बे जानायखौबो आं नोंथांमोननि सेराव माने दिन्थिनो नाजालांगोन आरो नै बाहेरखौबो आं सोरगिदिं बाहेरखौबो आं एसे नोंथांमोननि सेराव माने दिन्थिनो थाखाय माने नाजागासिनो दं नैया बिराद मोजाङै सेरजा दामनाय बे सेरजा दामनायखौबो बिराद जोबोद मोजाङैनो बानायना दोनदों जोंनि जि नेरसोन बर' हारिनि बे बर' हारिनि जि सेरजा दामनाय नेरसोन खाम सिफुं सेरजा जों जे मेथाइफोरावनो जोबोद मोजाङै बेहाय बानायना दोनथारदों बै साइडथिंनि कमप्लेक्सआ थारैनो जोबोद मोजां नांमारदों जों जोबोद मोजां गोग्गाथाव मोनो मानो होनबा बेबायदि जोङो जोंनि हारिनि नेरसोनफोरखौ जों बेबायदि दाब जि माने गोसोखां बे जायगाफोराव जों जेब्ला बानायनानै दोनो बेबायदि जों अब्ला जों गोसोखौ गावखौनो जोङो जोबोद मोनसे गोग्गानाय मोनो मानो होनना बुङोब्ला जोंहाबो मोनसे हारिमु दङ जोंहाबो मोनसे माने जि माने भाषा दं बा बेफोरबायदि गासैखौबो जों माने बेहाय माने नुनो मोनो आरो नुनो मोननानै जोङो गोग्गानाय मोनो आरो जों दा भितराव थांनो नाजालांसै नैया बाहेरनिफ्राय दिन्थिबाय जों दा नै भितराव हाबनो नाजालांदों गासै फट' थिखांदों नैया नैबे भितरावनो जागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि जि माने फाइनाल बे फाइनालखौ जों दायो भितराव नुनो मोनगोन मानो होनना बुङोब्ला जेसेबांखि माने पार्टिसिपेट खालामनाय दं बिथांमोना गासै सफैजोब्बाय जों दसे समनि उनाव बिथांमोननि मोसानायखौबो जुदि हायोब्ला आं दिन्थिलांनो नाजालांसै नैबेयावनो जागोन नोंथांमोना नुदों जिरायबाय थादों जोङो दासिमबो जाथ'वाखै जेब्ला जागोन जों अब्ला नोंथांमोननि सेराव दिन्थिगोन
जों दा हल माने जि उपेन्द्रनाथ ब्रह्म अडिट'रियाम हल जि बड'लेण्ड गट टेलेन्ट फाइनाल जागोन बे फाइनाल जानाय जायगायाव जों दायो हाबफैबाय जों जिरायगासिनो दं जोंना बिस्वआ बेरासि जिरायबाय आंबो दङ आरो बिथिं माखासे दङ ओइ द' जिरायबाय दं गासिया आरो आंनि खाथियाव जिरायना दङ दायो नबजित डान्सार ओइलाय थिखांबाय थादों गासैबो जों गासैबो जादों मजिद दिनै जि माने बड'लेण्ड गट टेलेन्टनि जिथु सिजन 2 फाइनाल बेयाव माने फैनानै माबायदि नांदो बेहाय फैना जोबोद मोजां नांदो औ आरो दा नायनोसै मा जायो दायो नोङो ओरैनो माने बेलेग माने अडिसन बा बेलेग डान्स कम्पिटिसनफ्राव बाहागो लादों नामा दाथ' बाहागो लायाखै दा आरो बेलेग श' फैब्ला बेहाय ट्राइ खालामगोन आदसा बेलेग माबा गुबुन फिल्मफोराव माने बाहागो लाबाय नामा लायाखै हाथ'वाखै न' दा फरायनाया दा बेसेबां क्लास फरायखौ दा बेसेबां क्लास मोनखौ आं क्लास 7 गुवाहाटियाव फरायबाय ना गुवाहाटियाव न' औ आदसा गुवाहाटियाव फरायनो हादों नबजितआ जों रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ आंनियाबो नबजित बिनियाबो नबजित न' जों सानैनाबो मुङाबो नबजित बिनिया नार्जारि आंनिया जाबाय बर' न' माने जोबोद मोजां नांदों दिनै जों गासैबो क'क्राझाराव ज' दंफैयो न' क'क्राझाराव ज' दंफैयो जों खेबसे सानैबो लोगो मोन्दोंमोन उदालगुरियाव नंगौना उदालगुरियाव लोगो मोनलायदोंमोन जोङो उदालगुरियाव जोबोद मोजां रायज्लायदोंमोन दिनैबो जों आरो खेबसेबाव जि माने बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2नि जि फाइनाल बे फाइनालखौ फैनानै लोगो मोनबाय न' मा गोजोन्थों बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 दिनै फाइनाल जोबथासिम जों मोननो हादों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय जोङो जोंनि कमिटिनि साफ्रोमबो मावथि नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय सिबिका बसुमतारी সকলে যারা হাত চাপৰি দিয়ে তেখেতে আমাৰ বড'লেণ্ড গট টেলেণ্ট সিজন 2 আৰম্ভণি পৰা তেখেতে অনুৰোধ জনালোঁ আৰু আমাৰ কমিটিৰ ফালৰ পৰা এখন আৰনাইৰ আদিবৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হ'ল তেখেতে আমাৰ বড'লেণ্ড গট টেলেণ্ট সিজন 1 তেখেতে ডান্স সাবজেক্টত सेकेंड रानार्स आप हिसाबै पाবলৈ सक्षम হৈছিল আৰু তেখেতক আজি আমাৰ বড'লেণ্ড গট টেলেণ্ট সিজন 2 এংকৰ হিচাপে পাবলৈ সক্ষম হৈছিল আৰু আজি বহুত থ্যাংক ইউ আজি উদ্বোধনী ভাষণ ৰাখিবৰ কাৰণে অনুৰোধ জনা হয় नायनानै आं ओरैबायदि सानदों जोंनि गेजेरावबो नेशनेल लेभेलसिम बेबायदि कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामनो हानाय टेलेन्ट गोनां लाइमोनफ्रा जोंनि गेजेराव दङ आरो मिथिनानै मोनदों बे हाबाफारिखौ बानजायनाय जे आर'नाइ एन्टारटेनमेन्ट बेनि मेनेजिं डाइरेक्टर जायख्लं बसुमतारी बिथाङा मिथिहोबावदों मैया आंनोहाय এই চেৰিমনিৰ ইনগ্ৰেটৰ অৰ্থাৎ আমাৰ অসমৰ এজন এক্টৰ আৰু
সামাজিক নেতা দেখেন আমার হইল যে বলগারি ডাঙর আপোনালোকে সকলোৱে দেখা পাব বহুত বহুত ধন্যবাদ दसे समनि उनाव बिथांखौ जों मिउजिक दामनो होगोन जोबोद जोबोद जों साबायखर बावदों बिथांखौ आलासि महरै मोनदों তেখেতকলৈ বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল সিজন 5 উইনাर শ্ৰী নৱজিত नार्जारी बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय जोङो खावलायदों बिथांखौबो जोङो गोबां बिथांनि मदद मोनदों दा बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायना लानो थाखाय जों गुरै खावलायबाय बिथाङानो जाबाय नवजित नार्जारी बिथांखौ जों आलासि महरै मोननो हादों DID लिटिल मास्टार सिजन 5 उइनार दा बिथांखौ बरायना लानो थाखाय जों गुरै खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर आरो बिथांखौ गावनि मासिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय He has MUs in vocal and he is also a music composer. सर ने हमारे कल के ग्रैंड फिनाले को जज किया है. He is a music composer. Thank you so much, Simple sir. धन्यवाद sir. Director, she is a model and an actress. Please put your hands together for Miss Sangeeta Goyari. Last but not the least, I would like to request, ladies and gentlemen, this is Pankaj Khetri. Thank you so much, Pankaj sir. Thank you so much. जासिगोन माने Singing department, instrument department, please ready रहिए. मदलेन बदलेननि जि माने हम हमारे टैलेंटेड म्यूजिशियंस को रिक्वेस्ट करते हैं आप लोग कृपया करके रेडी रहिए क्योंकि हमारी प्यारी सी फ्लोरी बसमतारी अभी परफॉर्म करने जा रही है कुछ ही देर में बिथाङाबो दा हयथ' मेथाइ खनगोन माने जों गासैबो जिरायजोबना दं ज'नो बिथिंबो माने माबाफ्रा दं जितु जार्जफोर बिथांमोना जिरायना दं बिथिं जिरायना बयसा दङ एसे उन्दुखाना बायदि मोनदों बिथांखौ I also request Bijoy Tugby to be ready. I repeat, Bijoy. नानी नानी नान में कड़क चिकन अफगानी ऑस्कर क्या आग लगानी
ओंखारबोबाय जोबोद मोजां बिथांमोनहा प्रग्राम खालामबाय जोबोद मोजां मोसाबाय जों दायो ओंखारबोबाय थ' दिनै रायजोफोरा नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2नि जि माने फाइनाल बे फाइनालखौ नोंथांमोन दिन्थिबाय नाथाय रिजाल्टखौ दासिमबो होनो हायाखै थ' रायजोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 फाइनाल जि माने भितोराव जागासिनो कमप्लेक्स भितोराव बेखौ जोङो माने आं फोजोब्बाय मानो होनना बुङोब्ला जोंहा समा गैया आं दहायनो बुंबाय खेबसेबाव जों दा गासैबो जयैनो थांसै थ' आङो दिनै नैबे हेल' रायजोफोराव नोंथांमोननि सेराव एसेयावनो फोजोब्बाय गोजोन्थों बाय बाय